सिडली डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव गासै 52टा अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टार गायसननायनि मोनसे फारिलाइ फैदों आरो बेनिनो दिनै जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लकआवहाय मोननै गायसनदों। गतिके नैबे अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टारनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनि इयुन जोलैखौ जोनोमनि उननिफ्राय जेब्ला गथ'आ थाबायस्लिंनानै एसे बाथ्रा रायलायनो हायो बे समनिफ्रायनो अंगनबादि सेन्टारनि गेजेरजों जोंनि जा पुष्टिकर जानाय गुफुं जानाय आदारजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजों देहानि जा सांग्रांथि बा फोसाबथायनि हाबाफारि बेखौ अंगनबादिनि गेजेरजों मावनाय जायो आरो बेनो सोलोंथाइ होनायनि जोंनि जागायजेननाय। गतिके खोब गोजोननाय मोनदों बेफोरबायदि मडेल अंगनबादि सेन्टारफोरखौ जोंनि समस्थियावहाय 14 नं सिरांदुवाराव गायसननो हानायनि थाखाय। गेजेराव सेलेक्ट जानो बारा जागासिनो बिदिनो गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।